Wah, kau. Hello everyone, welcome back to my Jolly Official YouTube channel. नोंथांमोन गासिखौबो आंनि बे Jolly Official YouTube channel बरायनाय जालायबाय लोगोफोर जेनाखि 68 Annual Conference BBCA Borough Teachers Association जों खुंजानाय जों बेयाव फैदोंमोन लोगोफोर बेनो जाहैबाय दिकियाजुलियावहाय दा जोङो दिनैहाय बियो जोबबाय नालाय थांनाय हरावहाय ओमफ्राय दा जोङो दिनै बायराबकुन्दा फारसे बेरायहैनो नागिरदों आरोना लोगोफोर दा नोंथांमोना नायलांबाय था चलो गासै जों गंबेसे गारि फैदोंमोन गंसे गंनै गंथाम गंब्रै गंबा सय सात आठ ओमफ्राय हो गंसेया बैजों थांदों लोगोफोर दा जों ज' थांफिनगोन ओमफ्राय जोङो बायराबकुन्दायाव हाबलांगोन ओमफ्राय माखासेया ओरैहाय डाइरेक्ट थांगोन आरोना लोगोफोर दा ओरैनो टेन्ट थनगासिनो दं नायनानै ला जायफोर टेन्ट थननो रोङा नैबेदि थननो आरामसेनो This is tent होनो दा बे टेन्ट थनगासिनो नै लोगोफोर ओमफ्राय नैबे जाहैबाय दाना फैलावनि बे इयो मोखां सुहैदों ओमफ्राय नैबे जोंनि गेदेर नै बिसोरनो फालिसै आरोना बेखौ थनना लांसिगोन ओमफ्राय नै ओरै दङ माखासेना रेडि जाबाय नैबे प्लास्टिक जाहैबाय आरो प्लास्टिक ब्रेकखौनो हमखाया थालाङो जाहैदों आला आदा 24निनो गैयालै दाबो जासिनाखै माथो दसे लास्ट सिङाव मा दं नायबावनायसै आं दा जों थांनोसै लोगोफोर बारा गैला ओंखारलांनोसै जों आंखौबो माबानानै लाजोबखाबाय ओमफ्राय नै ओरैहायबो दोननानै लाजोबखाबाय लामायाव दा जों थांनो रेडि आरोना लोगोफोर दा जेनाखि जोंनि सभा केम्पनि गेट नैबेनोमोन लोगोफोर नायनो हागोन दा जों नैबेयाव फट' लानो नागिरदों बेनिफ्राय थांनोसै आरोना मन्दलि गावखैना माखैसोलाय बिदियावनोथ' गावनाय जायोरा मन्दलिया बेथन बारायना होखाबायना हालौनो दा मिलाया लोगोफोर दा जोङो दाबसे जायगायाव थाथ'फैदों सासे बिदाखौ नेदों आरोना बेयो बेयावनो ओमफ्राय बेबो थांफागोन आरोना जोंहा बायराबकुन्दायावहाय दा जों बेखौनो नेगासिनो दङ ओरैबायदि सिबबोदोंना 100 प्लास सिबबोदों ओमफ्राय बिसोर ओरैल' सिखा एवनाय बायदिल' बेसखा ओमफ्राय नै ओरै नै आदा फैलाव ओरै बिदा दङ लाइनाव दं आरोना दा नायलांबाय था लोगोफोर दा जों बायराबकुन्दायाव थांगासिनो दङ नोंथांमोना नुलांबाय थागोन थ' जों दा सफैबाय बायराबकुन्दायाव लोगोफोर दा नै नायनो हागोन ओरै दोनबाय गारिफोरखौ ओमफ्राय ओरै नै जानाय लोंनायनि बस्था दे हो खबस्र' फोथाय खेबस' टिमनि आरोना कफि अमा बेदर बेखौहाय हांनायनिसो लाबोदोंमोन ओमफ्राय दा गोदाबाय आरोना गोदानाय जाबाय हांनोसो लाबोदोंमोन नै गोदाखानाय ओमफ्राय एसे आदा जाहासोमोन थांनायसै ओरै दं नै मथा ओरै दं आदा मा हो खेबनांगौरा खेबनांगौ एसे पिकनिक जानानै थांसै होननानैहाय फैनाय जाबाय लोगोफोर दा ओरै नै बायराबकुन्दानि एसे भिउखौ देखायहरनो आं नै ओरैहाय ओरैहाय ओमफ्राय दा माखासे भिउफोरखौ नोंथांमोननो खोन्थागासिनो दंबावो लोगोफोर नायलांबायल' था आयु चकलेट जानाय लोंनायावल' दंखायोद्रा जानाय लोंनायावल' दंखायो जानाय लोंनायावल' गिदिरखाद्रा जानाय लोंनायाव गिदिर
Kamera नै ओरै होजेनबाय सारि केजि अमा बेदर जाखावजोबनायाव दं आर'नाइ लायखोलै दिनैनि खुङानो जाहैबाय नै आदा मिजिं लागाव आदा मिजिं लागाव आंनो एसे जानो इउकेमाव फैदो बिदि जानोसो फैदो जोङो लागाव ओरैबो दङ टमेट' लोगोआनो गायोलै आङो सामब्राम गुफुर मेरला सिख्लाल' सामफ्राम जेब्लायबो मेरला सिख्लाल'लै बिदिनो खानानै जानायावलाय सिगां बिसोरो बिदिखानो बायो आं आंबो जानायसै सोर जानो हायो जालै होद आंनि दाखुफ्रा मोनबायलै नैबे मोजांखौ जानांगौ बैग्रिबो दं बगरि सुना जानायसै लेथ्रालाबो जायो नोंहा आखाया थांफाबायना फारसेजोंहाय हाब जानाया राबननि जाखायोद्रा बवा है लागाव हो बेफोरसो दा मैदेर खाबबोखो जादो ओइलाय मिथिना फैगोन नों ज' लेथ्रा हिनजावफोरजों जमोबाबो थोलेना हिनजावफोर जमो दरखंआव थायो हिनजावफोर जा गलिरा नोंसिनानो फैसा लायो फैसा लाग्राया हिनजावफोरसो सिगां गलिरा आं बिदिबाथाय 10 थाखा लायो 10 थाखा दा आं नोंथांमोननो बायराब कुन्दानि भिउफोरखौ एसे दिन्थिनो नागिरदों आरोना दा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नै ओरैहाय जाहैबाय नैबे जाहैबाय हाजो ओमफ्राय नै ओरैहाय दुगैग्रा दै स्राय बोहैनाय ओमफ्राय नै बैयो जाहैबाय माबा अरुणाचल बर्डार ओमफ्राय ओरै थांबा नैबे दालांजों थांबा अरुणाचल मोनहैगोन आरोना नैबेजोंहाय नैबेजों आराम बेजों थांबा ओमफ्राय गोबां मानसियानो पिकनिक जाफैलादों नै बेयावहाय फुरानो बिराद मानसि जादों आरोना दिनैहाय ना ओरैनोबाबो मानसि जाखायो आं बेखौ मिथिला थारमाने दिनैसो आं फार्स्ट टाइम फैदों नालाय बेनि थाखायनो बिराद मानसि दं आरोना नै ओरै सोरगिदिंनो नै ओरैबो दंजोबो आरोना फुरानो आदा मेहेरबो फैबाय हनै दा बियो डाइरेक्ट माबानियाव थांखासिगोन आरोना दा बर' राइडार ब्रादार नाइजेलनि हाबायावहाय फैबाय बारे गलालै हिट गलालै बरिया वेलकाम टू आवर फोटा खेबस' ग्रुप आय बिराद गाज्रि नाम मोनबायलै आं मोनफायाखै नोंसोरसो मोनदों फोटा खेबस' बोरैथो बावखो ओमफ्राय नों मा फैनांबाय लोमजाबाबो फैदों दा गगा मोनदों लोमजाबाबो आसलि लोगोआ बेखौसो होनोलै आदा दा बर' राइडार आसलि लोगो नायदोंबा नायदोंबा हगारलांगोन आं लामायावनो बारा गोबाव खालामा लोगोफोरजों दायो पिकनिक जानो नागिरदों आं फैसा होआखै इनभाइटेड गेस्ट जाफानोसै
हाथाय बुवाखैलै हाथाया मैला जादों बेखायनोसो बोरैबा मोनामदों खुवा खुवा थास' बिबारनो आरोबाव बिनि उनावहाय नै दाउ ब्रयलार लाबोबावबाय नै बे दाउ ब्रयलारखौबो जों जागोन हांनानैहाय हरै लावथि सैनानै लाखाबाय हनै दा जों बेखौ हांनानै जागोन आरोना लोगोफोर फुरा दिनैहाय अमाया हरै थाबाय ओरैहाय माबा आलु कफि लाब्रा थाबाय आरो ओरै नै फोथाय खेबस' लिदारा नै बेनो जोंनिया फोथाय खेबस'नि लिदारा हामाय जानाय लोंनायावला फुरा जायो जोंनि फोथाय खेबस'नाया दस्रायाव फुरा जायालाबो थारमाने दस्रायावबो फुरा जाखायो खमनि गैखाया जेरावबो जानाया दा जेरावबो फुरा जोङो फोथाय खेबस'नाया गोदान गोदानल' लाब्रबबाय जों प्लेनिंफोरखौनो फुरासो माबायावसो मा होनोमोनलाय जनाय बैरावखुन्दआवसो जायो ओमफ्राय दा जों औ बाजोबनाय लोगो लोगो जों मानो दै रिंगि जाना थांफिननाय फैखाबाय जेला खाथियाव बेरायनानै थांनाया मोजां बेखायनो जों नै बैराबखुन्दआव मोनसे प्रग्राम लाबाय पिकनिक बेनो फैनानै आराम दा जायै लोङै थांफिननोसै आरोना जों बरिया दा हांनाया नै जाजेनबाय जागोन जों गोथाव गोथावनो ओरै थुखावगासिनो दङ नै ओमफ्राय दा जों मोननायखौ नेनानै जागोन आरोना नोंथांमोना नुलांबाय थागोन बे बैराबखुन्दआव जों बिराद हांनायखौ अना बारा जाबाय नामा अना बारा जाबायदां दा जानायनि सम जाबाय नै लोगोफोर ओमफ्राय दा जानायसै नै दंबारे ओंखाम गासिबो ओंखाम उखैजोब्बाय दंबारे सिरि जोबखासै आरोना मानसिफ्रा नै एबारसो मोनजासिगोन नै ओइ जरेद जादोंना जायाखै ओइ जै जरेद ओइ जरेद दे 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 लगाओ लगाओ kalungnya मोजां आलै जोंनिया hei joret लगाओ लाबायाबो होदो लाबायाबो होदो फुरा गोबांखा लोगोफोरा नै दंबारे जाखावजोबनायाव दं खाथियाव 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 बेदर राननाया दरसे दरसेल'खा बान्दा कबिखौसो खेमथाम मोनगोन लागाव मा होनदों आलासियासो राननांबाय मेदामासो जायो मेदाम लाबाय सलियो जानोसै नै सोसोमगोरजेनबाय ओरै जासोमगोरजेनबाय जादो आदा बुनो जादो जादो लागाव बुनो जे जाग्रायाल' मोजाङाव थानांगौ जागोनसै दादा जालाबायलै मोनासैलै माथो मोनासै आंनि बायदि जारा नै मावखायोद्रा मानसियालाय बे जानाया मामाया जाथ'ला दहाय खामानि मावैनि राननांदों
आरो बिलाबो दाहो बिदिनो जों जाजोबो हा दाहा जोंनि गोजासो मालाबानो दंग'आव थांखांबावबाय दां मानसियालाय दा हा मा दंग'आव थांखांबावबाय दां बेदरफ्रा नै जानायाथ' जाबायलै नै आयै खामथाबजोबलायबाय होस अन्थायाव सौदुरलाबायना हारसिं खारलांलाबायनाय होनला दा फैसा 20 थाखा लाग्रा नैबे दालाङावहाय मा अट' जन्द्रायबो बेखारावनो गाखोआ माथो 20 थाखा होनान बिवालै लोगोफोर नै फुराखा जानायावथ' मोजांलै ओमफ्राय नै माबायदि खस्थ' नै सेसलै सेस दा जों जाखांबाय ओमफ्राय दा थांफिननोसै आरोना थाङैनो जों दा मोनालांखासिगोन होमबाबो एसे गोजानबो नालाय दा जों थांफिननोसै लोगोफोर नै ओरै रेडि जाजोब्बाय थांनोहाय जों दसे उनावनो थांसिगोन आरोना स' दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर थेंक इउ फर वाचिं बाय बाय